जतनो हामबाय जों जतनो साइमानो खना रोमान स्क्रिप्ट न तैये 12 घंटा बंद दागजाक स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन TSF निंगै ताई 12 घंटा बंद स्ट्राइक गोबांमा NGO हंतों गोबांमा सिनी तिप्रासानि जे कक न रोमान स्क्रिप्ट बाय सैनानि आबनो सपोर्ट खायनि रंनो बा सपोर्ट खायनि रक गोबांमा बरक आ स्ट्राइक नि बागै यस आबुन नांगौ होननो जों साखलायके सपोर्ट साखलायके आबुनि आगोलै जों निजिबो आ रोमान स्क्रिप्ट नि आबनो तैयै खना जों निजिबो खरमान जांनाय त जतनो कयनाय खनानि स्ट्राइक पालायना बागै ता जत सब मानजाक निजिन आमचाय निजिन एरिया थांगै स्ट्राइक सपोर्ट खायना बागै हामबाय।